फंबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जोंहा सासे सेक्रेटारि बिथांखौ आङो सिनायथि होनो आं खावलायबाय। इउनिट एबसुआव खामानि मावबोनाय एबसुआव दा बिथाङाबो जोंनि दोलोआव फैबाय। आं बिथांखौबो सिनायथि होनो नागिरदों। बिशप बसुमतारी, सरि, बिशप नार्जारि फंबायखौबो आङो सिनायथि होनो खावलायदों। आरो जोंहा साबायखर थाबाय। औ, एनस नार्जारि फंबाय फैनो खावलायबाय। निलनि नार्जारि, निलनि नार्जारि दे, फै फै, हरै हरै नै फैगासिनो दङ, फै दे। नार्जारि, दैथुन नार्जारि गैथ'आ नामा? बियो बेबो दे। पिउस नार्जारि जोंहा एरानथ' सफैथ'वाखैना? लाबायन' नार्जारि, बिथां नार्जारि फैद' बेवहाय। सबिता नार्जारि, बिहुला नार्जारि, जोंहा बिहुला नार्जारि बाजै, रंजिला नार्जारि सबायना, रिबिका बसुमतारि, लान्था नार्जारि दङना? औ दे। मंगल नार्जारि, बोसोन बसुमतारि, औ बोसोन दे। मोगथां नार्जारि फैयाखै।